खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बावैसो सान सिगां सासे सुबुङा गिबि मन्थ्रिखौ बुथारनो थाखाय हुमखि होनायनि उनाव फिन आरोबाव गुबुन सासे मुबारक आली मुंनि सुबुङा कमेन्टनि गेजेरजों गिबि मन्थ्रिखौ 2 कौटि रां होयोब्ला बुथारगोन होननानै हुमखि होबावदों। नाथाय बे हुमखि होग्रानि न'आव पुलिसा संदाननायनि उनाव मुबारक आलीआ गावनि एकाउन्ट नङा फेक एकाउन्टसो होननानै अजद होदों आरो बे जाथायाव सोरबा दुथां सुबुङा आखाइ दङ होननानै सन्देह खालामदों। बेबादि गुबुननि सावगारि होनानै नंखाय फेक एकाउन्ट खुलिग्राखौ संदाननानै आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। नाथाय बे हुमखि होग्रा सुबुङा सोर बबेनिमार बेनि गुबै सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसा बे जाथायखौ लानानै दासिमबो संदाननायखौ जागायगासिनो दङ। रायजोआव फिन आरोबाव दासान्दि बोथोरनि बिदुं दुंखावनाया बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानै बिटिसिआव मैयानिफ्राय फरायसालिनि समखौ सोलायनानै होनाय जाबाय। फोसावनाय बादिब्ला गुदि फरायसालिनि समखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै 11:30 रिंगासिम आरो एमइ एबा गेजेर फरायसालिनि समखौ 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो गोजौ गेजेरारि फरायसालिनि समखौ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम खालामनाय जादों। मैखोम बिदुं दुंखावनायनि थाखाय बिटिसि सोलोंथाइ बिफाना बे थांखिखौ लानाय जादों। उदालगुरियाव फिन आरोबाव गोबां बिबांनि गान्जाखौ हमनो हादों। मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों खमैबो मोन 19 गान्जानि थफ्लाफोरखौ बोखांनो हादों आरो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गासै 6 फालांगिरिफोरखौबो हमनो हादों। बे हमनो मोननाय गान्जानि लिरथायखौ खमैबो 234.89 किल'ग्राम जागोनखौ मिथिहोदों। पुलिसा बिसोर 6खौ हमनो मोननायजों लोगोसे गंनै साखा खबब्रै गारि आरो गंनै बाइक गारिखौबो हमनो हायो। चिराङाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरि नासिरुल शेखखौ पुलिसा गुलि गावदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे जिनाहारि खालामनायनि गुबै दायनिगिरिया नासिरुल शेख आरो बिनि दैदेननायावनो बे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया जानो मोन्दोंमोन। बे जाथायनि गुबै दायनिगिरि नासिरुल शेखआ पुलिसखौ गाग्लोबनानै पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसा बिखौ आथिंआव गुलि गावनो गोनां जादों। दायो फाहामथाय होगासिनो दङ। जाथायखौ लानानै दायो नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ होननानै मिथिहोदों चिरां जिल्लानि एसएसपि ध्रुब बराया। गोरोन्थि फाहामथाय होनायनि थाखायनो सासे उन्दै बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ अबथिरायै जिउ गोमानायनि गोख्रों अजद होनाय बादिब्ला नखरनि सोद्रोमाफ्रा लोमजानायनि थाखाय हौवासाखौ लोमजानायनि बिजि सेलाइन थुहोदोंमोन। नाथाय जेब्ला बे लोमजानायनि सेलाइनखौ होनाय लोगो लोगोनो देहाया गाज्रिसिनसो जालांनानै अबथिरायै जिउ गोमादों। जाथायखौ लानानै दायो नखरनि सुबुंफ्रा जेसि मेडिकस फार्मासिनि हेंथायै गोख्रों अजद होदों। मानोना बे फार्मासियावनो प्रबिन कलिता मुंनि फार्मासिस्टआ थुदोंमोन बे फाहामथाय होनायनि बिजिखौ। बे जाथायाव जिउ खहा जानांनाय हौवासाखौ 15 बोसोर बैसोनि नयनज्योति महेश्वर नाथ होननानै सिनायथि होदों। गुवाहाटीनि मठघरियायाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। जाथायखौ लानानै दायो नखरनि सुबुंफ्रा प्रबिन कलिता मुंनि सुबुंखौ आयेन बादियै गोख्रों साजा होनो थाखाय थानायाव गसर थिसननाय जायो। गसाइगावनि कासियाबारियाव बडलेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेनानि मुङै गोसोखां पार्क बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मनि नुजाथिनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कासियाबारियाव बडलेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेनानि गोसोखां पार्क बानायनो थाखाय मैया अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जायो। गायदे आरो हेलेनानि गोसोखांथियाव बे पार्कखौ जौगा थाखोनि बानायगोनखौ मिथिहोदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो फैगौ 19 खालार खालि मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुङै 30 कौटि रांनि अडिट'रियाम एबा पार्क बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनगोनखौबो मिथिहोबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा। धुबुरीनि फकिरगन्जआव मैया फुंनि 5 रिंगासो समावनो डकाइतनि उदखार। खौरां मोननाय बादिब्ला फुंनि 5 रिंगासो समाव मरापादाव फाथो फालांगिरिनि सानै सुबुंनिफ्राय रां थानाय बेगखौ दुथां डकाइतनि हानजाया सिख'नानै खारनो नागिरदोंमोन आरो बिसोरखौ बुदोंमोन। नाथाय बे समावनो गोबारै होसिख्रावनानै होनायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा जयै ओंखारबोनानै सासे डकाइतखौ हमनो हादों। नाथाय साथामा खारखोमालांनो हायो। हमजानाय डकाइतखौ दहुरुल इस्लाम आरो बेखौ हमनानै बिनिफ्राय गंसे 9mm कार्बाइन मेसिन गान, गंसे मबाइल फनबो आरो गंसे बाइक गारिखौबो हमनो मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा डकाइत दहुरुल इस्लामखौ हमनानै उननि समाव पुलिसनि आखायाव गथायनानै होनाय जायो। फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरखौ सनमान होयो, नाथाय खायसे फोरोंगिरिफ्रा गावनि फरायसाफोरखौनो गाज्रि नोजोरजों नायनाय आरो फरायसाफोरनि सायाव मुगैथाव गाज्रि खामानि मावनायखौ आथिखालाव गोबां जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबादिनो फिन आरोबाव सासे 18 बोसोर सिंनि उन्दै हिन्जावसाखौ फोरोंगिरिया आथोनारि अनागार खालामनायनि अजदखौ होदों। जाथायजों मोगा-मोगि जानांनाय फरायसुलिया अजद होनाय बादिब्ला टिउसन लानो थांनाय समावनो फरायसुलिया हारसिङै थानाय खाबुखौ लानानै फरायसुलिनि सायाव बे गाज्रि खामानिखौ मावदों फोरोंगिरि राहुल नाथआ। भुगिनांनाय आइजोआ मिथिहोबावनाय बादिब्ला बे टिउसन फोरोंगिरिखौ
सयगाव जातीय बिद्यालयनिबो फोरोंगिरि मुङा राहुल नाथ होननानै मिथिहोबावदों। भुगिनांनाय 8 थाखोनि फरायसाया दायो न्याय मोननांगौनि दाबिजों दायनिगिरि फोरोंगिरिखौ साजा होनो थाखाय दाबि खालामदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।